लोगोफोर गुड मर्निं खिन्थु थेवबो दाबो लाइन जाहैनांसिगोनसो खोमा एखौ खुलिया अबेखौ साबिया बोरो गेट खुलिग्रासो आङो मिथिनो गेट खुलिग्रा Om Namah Shivaya, Om Namah Shivaya, Har Har Bole, Namah Shivaya. Thanda cool. Dai hui signi na beta. Langzam nageru hai the bekoro mulai sitar belasi ang godan thar hai wow tani se morning ni sun nudam thode ra kele heligo forde nei Shivratri ni mondir thanggan nalai फैबाय थादो बिदिब्ला जोंजों लोगोसे सिबोन्दो थामरेश्वरसिम थामरेश्वरावनो थांसै ओमफ्राय थामरेश्वरावनो थांनानै गरेश्वरबो थांनांगौ दायो लोगोफोरनो सासेयाथ' मालाय मा गानना लादों Hi लोगोफोर good morning and welcome back to Mithiner's YouTube channel दाथ' शिवरात्रि नालाय ओंखायनो मैयाथ' थांनाय जायाखै दिनै खुलुमहैनो होननानै ओंखारबाय फुङावनो ओंखारदोंमोन 5टासोआवनो थांनो गोनांमोन खिन्थु जाहैयासै फुङाव बारा हास्लाबा 5टायावसो सिरि मोनबाय नालाय ओमफ्राय दायो थांबाय थानोसै बिदिब्ला फैदो जोंजों लोगोसे आरो दायो सफैबाय नै लोगोफोर खिन्थु मन्दिरानो खुलिगोन ना खुलियाखै दायो खुलिबाय माबाफ्रानो फैयाखै नै जों फुंद्रायावसो फैबाय नामा माथो रावबो गैया दायो मिथिया रातिपुवा আহিছো আমি নহলে লাইন থাকিব লাগা হৈ যায় না দাসে এতিয়া উঠিছে সাগে এইবিলাক লম কি আছে আহিব नै दायो जों मन्दिर सफैबाय नै थाब खुलिनांगौ खुलियाखै होमबा फुल लाबाखै नै गैया ना malah di mana? Homote ini pindah apa? Dari mana sih ya? Besok mau mana langsung? Gakhir ale buru gakhir mana? Siapa sahaja ini, ada nih mana yang naik finang deh. Langai begini. Dia pasal benda dia sih. Dah tahu orang benda. Ini finang. Tapi soal ini. Kabai, nama apa? Dah biru orang dia. लोगोफोर दायो खुलुमखांबाय फुङावनो खुलुमना लाबाय आरो ओमफ्राय दायो जोङो थांनोसै गरायस्वर थांगोन हा गरायस्वराव दिनै मार्केट ना ओमफ्राय थार्सडे मार्केट जायो ओमफ्राय जों बेयाव अमा फिसा नायनो थांनो नागिरदों फैबाय थादो जोंजों लोगोसे लोगोफोर दायो फैसा होनोसै नै बाबा जिरायनानै दं बेयावहाय अमा बाजार फैबाय जों अमा माथिं अमा दङ ओइथिं ओइथिंबो दं
अमा बाजारा नाय ओरैबायदि मानसि बा अमाया जोबगोन खोमा Nai, mandi nai yen. Nai mandi nai yen tuh. Oh, oma lain ini. Tanggero naik ni deh. Bundi lang na do. Besang? Bunda so? Oh, besang. Besang organ? Pasal so. Mungkin lagi. Apa ini oma kelan sih? Nagirbaय थाला जोङो नै आन्दायोसो 5,000 बिदों 5,000 हालेवनो हागोन ना देरगोन दे आबै ना आबैनि अननायाव एसे लेट जाफैबायानो जों मालाय जोबजोबबायानो हमफेरि अमा गोजांदों खै मास जाखो बेलाय खोमोना गोलाव गोलाव ना एसे अरजाया खोमा गोजांदों दे आबै सना एसे खमायबावदो आबै आबैया नै अन्थाव बाथावनो नोंनिखौनो लानोसै आरो जोङो बेलेगखौ नायला एराबा नायना लाखानाय आं भिडिअ लाखिखाबाय आं होफैफिनखागोन देरगोन खिना लागोन नायो जानायखौ गाबनो नाङा र' अमाया गाबनो गाबबाय थाबा देरानो प्लास्टिक माबा अमाखौ माबा मा होनो बाजैनो होनानै फैनोसै गणेशराव नै बिराद दुस्थ'खा अमायानो आंनि बेगावल' दा खिखोला जोबथोंसैहाय लोगोफोर ओइ नै थुम थुमसो लाबाय आं अननो ओंखारलाय लांबाय आदा दा अखा हालोबा पारिब ना खिरकिটো खुলি दिও হ'ব দে ভয় লাগে না उल्टासो जाबाय नामा बिलाय सिदा जागोन जायाखै लक जायाखै र' खिनायखौ नुखारबाय नामा अमाया खिना होबायलाय लोगोफोर थैखादो आइ थांबाय थानोसै बिदि लाया खोमाहाय अमा बुस्थु खोन्दों बास्केटखौ मानो लायाखिसै बायनाय बेसेरा ओमफ्राय एक्टरानो जोंना अमा खिदला जाजोब्बाय खुगा दासो समायदों नै खाय माने सफैबाय बाजैमोना फ्रेस दुन्दिया ओंखायनोथ' आंहा माबायदि सोखो गिबावबायमोन साफानि सायगासिनो आइया मालाय अमाखौ नायबासो मिन्थिगोन जों बायनो रोंखोना रोंदा आइया जि मोजां मालाय ना सायगासिनो मालाय खुगाखौबो नायोनो जोंहा खुगा नायनो रोङासै खिन्थु लोखिसो जागोन बियो खोमा फायला फायला बिखुंबो आरो अमा खादाया जि दुस्थ'खाहाय अमायाबो इनो जि दुस्थ' खुगा गोलावलावनो लोगोफोर दायो आङो दसे बारियाव जिरायनानै सान्दुं
सायगासिनो ओमफ्राय दायो सान्दुं सायनानै दसे ओंखाम जानानै जों थांखानोसै माने जि मोजां बिसिना बेयाव बारियाव सान्दुं सायनानै लोगोफोर उनथिं मैगंबो दंलायो स' बिदिब्ला भिडिअखौ बांद्राय फोलावला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ नोंथां मोजां थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय